बरायबाय गासैखौबो सार मेडाम आदा बाजै आदै मादै जायफ्रा सेन्सासनि इनुमारेटर हिसाबै डिउटि गोलैदों बिथांमोना गामि गामि थांनानै गामि गामिनि न'खर न'खर हाबनानै गिबि फेसाव हाउस लिस्टिं बानायनांगोन माने बे हाउसफोराव माने गामिनि न'खरनि एगेन्स्टआव मोनफा मोनफा नाम्बार आरो बे न'खरनि गंफा गंफा न'आव नाम्बार होनानै फैनांगोन न' थांनानै दा बिखौ आङो थख' थख' गोरलै रावजों माबायदि सार्भे खालामनो नांगौ न'खराव मा नाम्बार जागोन न'खरनि मोनसे गुबुन नाम्बार आरो बे न'खरनि नै गंफा गंफा न'निबो गुबुन गुबुन नाम्बार जागोन न'खरनि थाखाय मोनसे नाम्बार होनाय जायो बेखौ बिल्डिं नाम्बार होननानै बुंनाय जायो सेन्सासनि रावाव आरो बे न'खरनि एगेन्स्टआव मोनसे नाम्बार होखांनायनि उनाव आरोबाव नै गंसे न'नि थाखाय गुबुन मोनसे नाम्बार आरो नैबे गंसे न'नि थाखाय गुबुन मोनसे नाम्बार बेबायदि होनो नांगौ दा बेखौ माबायदि होगोन थख' थख' सावगारिनि गेजेरजों आसि थुयै थुयै एपनि गेजेरजों माबे अपसनखौ सेलेक्ट खालामनांगौ सार्भेनि खमायाव बेखौ आङो बुजायनो नाजागोन आरो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथाङा आरामसे गामि गामि न'खर न'खर मेथाइ खनै खनै सेन्सास खालामहैनो हागोन आरोखि जेबो दुखु सिन्था भाबना गैयाब्लासिनो अके होमबा जोङो दा जागायनोसै जोङो दा नैसानि न'आव थांनोसै जों दा बिसानि न'आव थांबाय हाबहैबाय नै गेटआबो खुला जाना दोनखायो नालाय जों हाबहैबाय ओमफ्राय बिसानि मानसिखौ जोङो लोगो हमबाय रायज्लायबाय आं मानो फैदों खोन्थानानै लाबाय नों गावनो खोन्थाना लानांगोन नालाय नङाबाथ' नोंखौ मोखौ सिखाव साननानै न'खरनि बिगोमाया सेखाफोरखौ हरग्रोनोबो हागौ ओंखायनो बिसोराव थांबाय मानसिखौ लोगो हमबाय दाना जोङो बेजों रायज्लायनानै जोङो एपखौ खुलिनोसै नै एबा नैबे आं दा बे एपखौ थुबाय एपखौ थुनाय लोगो लोगो नैबायदि ओंखारबाय दानिया नैबे माने खासे मानसि लानि नङा आरो हमनानै ला बियो खावला लानि न' नैबे आं दा खावला मोननाव फैबाय आरोखि खावला मोननाव फैनानै आं नुबाय नैबे गंसे न' नैबे गंसे न' नैबे गंसे न' नैबे गंसे न' गंब्रै न' नुबाय आरो दा जि न' थाया मानो आङो बिसानियाव हाबफैबाय नालाय बिसानियाव गासै नैबे बाउन्डारि एबा केम्पासनि थाखाय आं मोनसे नाम्बार होनांसिगोन आरोखि दा आङो होनानै देखायनोसै दिनै बायदि फैबाय नालाय गिबियावनो एपखौ नायग्रोदो आं मबाइलबो लागोन मबाइलाव मारै थुनांगौ बेखौबो देखायखागोन दाना बे एपखौ खुलिनाय लोगो लोगो नैबेखौ नुबाय नालाय नैबेयाव थुदो हाउस लिस्ट अपारेसन होनायाव बेयाव आङो थुबाय थुनाय लोगो लोगो नैबेखौ नुगोन नैबे फैनाय नङा खिन्थु नैबे दा ट्रेनिं एपखाय फैदों बेयो अरिजिनेल एपआव बियो फैनाय नङा दा जियानो जा फैयोबा बेखौ अके थुबाय अके थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय मोन 6था बाकस दङ बेयाव बाक्सु दं जोङो नै गिबि बाक्सुआव थुगोन माने निउ हाउस लिस्ट एन्ट्रि होननायाव थुगोन आरोखि बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे फैगोन आरोखि नैबे फैगोन नायदो बेयाव नैबे लाइन नाम्बारा फैखागोन बियो गाव हारसिंनो जि फैयो फैनो होदो ओमफ्राय दाना नैबे कुइसन नाम्बार 2आव नैबेयाव जोङो मोनसे नाम्बार सोनांसिगोन आरो जोङो बिसानाव फैबाय नालाय बिसानि न'खरनि थाखाय जोङो मोनसे नाम्बार होनांसिगोन दा जों बेखौ अलरेडि जेब्ला मेप बानायगोन मेपावनो जोङो बानायना लाखानांगोन सोरानि न'खरनि थाखाय जोङो मा बिल्डिं नाम्बार होगोन एबा न'खरनि थाखाय मोनसे नाम्बार होनायखौनो बिल्डिं नाम्बार बुङो आरोखि दा होमबा जोङो बिल्डिं नाम्बार होनोसै नैबेयाव बे खावला लानायाव फैबाय नालाय जों दा बिल्डिं नाम्बार होनोसै जोङो नैबेयाव मबाइलजों आसिजों बेयाव थुनाय लोगो लोगो जों लिरनो हाबाय आङो दा लिरबाय हमनानै ला जोङो बिसानि बिल्डिं नाम्बारा नै 015 आङो 015 मानो लिरखो मानोना आं अलरेडि मोन 14था न'खराव हाबबोबाय नैबे दा आंनि 15थि न'खर आं गिदिं फैनानै नै बिसानियाव हाबफैबाय दा बिसानियाव आङो 15थि न'खर 15था न'खर बिसानिजों आङो हाबनाय जानोसै आरोखि दा बेनिखायनो आङो बे बिल्डिं नाम्बार होननायाव नैबेयाव दा बे बिल्डिं नाम्बार होनायाव आङो 015 होबाय आरोखि 015 होनाय लोगो लोगो नोंथाङा दा नै गंसे न'खौ सार्भे खालामनांगोन माने हाउस लिस्टिं दै फार्स्ट फेजआव पपुलेसन सेन्सास नङा एक्चुवेलि हाउस सेन्सास बियो जोङो न'फोरखौसो सानगोन सोरानियाव बेसेबां न' दं बे न'आ माजों दाजानाय बे जिनिसखौसो जोङो फार्स्ट फेजआव सानगोन आरोखि दा होमबा जोङो नैबे गुबै न' नालाय मेन रेसिडेन्सनिया जोङो बेखौ साननोसै खिन्थु गोसोआव लाखिखा नैबे किटचेनखौ साननाय जाया ओमफ्राय बाथरुम लेट्रिनफोरखौबो साननाय जाया आरोखि अके होमबा जों दानिया नैबे मेन हाउसखौ जोङो सानग्रोनि दा जोङो मेन हाउसनि थाखाय बैसागो जों हाबग्रोमोना जोङो मोनसे नाम्बार होखाबायना बिल्डिं नाम्बार होनना बुङो जायखौ नै बिल्डिं नाम्बार सरि नैखौ जोङो बिल्डिं नाम्बार होखाबाय नै बिल्डिं नाम्बार 015 होखाबाय दाना जोङो नैबे न'खौ साननोसै बे न'खौ साननोसैबा जोङो बे न'नि थाखाय मोनसे सेन्सास हाउस नाम्बार क्रिएट खालामनांगोन आरोखि दा सेन्सास हाउस नाम्बार नैबे गंसे न'नि थाखाय क्रिएट खालामनोबा नोङो नैबे निउआव थुनांगोन आरो नै निउआव थुनोसै आङो
निउआव थुबाय थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय आरोखि दा बियो निउआव थुनाय लोगो लोगो नैबे 0025 हारसिंनो ओंखारगोन बियो मानोना आङो जे अलरेडि 14था मोन 14था न'खर सार्भे खालामबोबाय सानबोबाय दा बियो आङो थारमाने अलरेडि बेसेबां गासै नैया मोन 24था आङो सेन्सास हाउस गुबुन न'खराव होबोखाबाय आरो आं न'खौ सानै फैनानै नैबे गंसे न'आ दा मोन 25थि न'खर आरोखि न'खर नङा न' मोन 25थि हाउस बियो दा बेनि थाखाय आङो मोनसे सेन्सास हाउस नाम्बार क्रिएट खालामबाय नैया दा बिनि उनाव जोङो बिसानि मानसिजों खावब्लाजों जोङो रायलायबाय थागोन दे नैबे न'नि मालिकनि मुङा खावब्ला दाना जोङो होमबा नैबे न'खौ जोङो सेन्सास खालामनोसै सार्भे खालामनोसै होमबा जोङो बेखौ सार्भे खालामनो थाखाय जोङो नै निउआव नेक्स्टआव थुनांगोन नैबे नङा दै नैखौ जों थुखांखाबाय थुनानैथ' नैबे ओंखारबाय नैयाव थुनांसिगोन नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय दाना बेयो मा जिनिस बेयो जाहैबाय सेल्फ इनिमारेसन जुदि बिथाङा खालामदोंबा जोङो नै इएसआव थुनांगो आरो जुदि खालामाखैबा न'आव थुनांगो जों दा खालामाखै होननानै मिथिबाय बिसा खावलामोना सेल्फ इनिमारेसन खालामाखैमोन ओंखायनो जोङो न'आव थुबाय न'आव थुनाय लोगो लोगो नैबे कुइसन नाम्बार 2आ फैबाय आरोखि दा होमबा जों नैबे गंसे न'खौ सार्भे खालामगासिनो बेखौ खालामग्रोनि दा होमबा बे न'खौ सोंबाय नैया बे न'नि मैजाया फ्ल'रा माजों दाजानाय सोंबाय जोङो मालिका बुंबाय जे बे न'नि फ्ल'रा मैजाया माने बेयो पाक्कानि सिमेन्टनि कंक्रिटनि होनना बुंबाय होमबा जोङो बे नाम्बारखौ क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै जोङो नैबे नेक्स्टखौ थुनांबाय नेक्स्टखौ थुनाय लोगो लोगो 5 नाम्बार सोंथिया फैलायबाय 5 नाम्बार सोंथियाव सोंलायबाय बे न'खौनो दे बे न'आ जोबाखै बे न'नि थाखाय जोङो मोन 34था जोङो कुइसन जोङो एन्सार होनांगोन आरोखि दा होमबा 5 नाम्बार सोंथि फैबाय 5 नाम्बार सोंथियाव सोंलायबाय बे न'नि नैबे बेराफ्रा मानि जों नुजों बेयो इथानि जानांगौ जोङो मालिकनियाव सोंबाय न'नि मालिका बुंबाय इथानि होमबा बार्न ब्रिकखौ होनांगोन नैबे 8 नाम्बारखौ बेखौ जों क्लिक खालामबाय क्लिक खालामना जोङो बे नेक्स्टआव थुनांबाय जोङो नेक्स्टआव थुबाय दा ओमफ्राय नै 6 नाम्बार सोंथियाव सोंलायबाय रुफ माने उखुम बे न'नि उखुमा माजों दाजानाय जोङो सोंबाय बे जों मेगनजोंबो नुखादों बेयो थिंनि जेब्ला बियो थिंनि उखुम अब्ला मिथिखानाय 8 नाम्बारखौ होनांगोन GI मेटेल एबा एसबेस्टस शीटखौ होनांगोन अब्ला जोङो बे न'खौ नुखाबाय बेयो थिंनि मालिकाबो बुंबाय बेयो थिंनि होमबा जोङो बे 8 नाम्बारखौ क्लिक खालामनानै जोङो बे नेक्स्टआव थुबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो 7 नाम्बार सोंथिया फैबाय 7 नाम्बार सोंथियाव सोंलायबाय मा सेन्सास हाउस बे सेन्सास हाउसआव नैबे न'आव मानसि थायो ना थाया बेथ' मानसि थानाय जोङो सोंबाय मालिकनियाव बे मानसि थायो ना थायो अब्ला जोङो नैबे 7 नाम्बारखौ थुनांबाय मानसि थाया होनना बुङोबा जों गुबुन नैबे अपसनफोरखौ थुनांगोन दा मानसि थायो नालाय नैबेखौ जोङो थुबाय 7 नाम्बारखौ थुखांनानै जोङो बे नेक्स्टआव थुलायबाय कुइसन नाम्बार 8आव जों सफैलायबाय कुइसन नाम्बार 8 सोंबाय बे न'नि कन्डिसन थासारिया माबायदि मोनथाम अपसन दं मोजां थाथावना ना बायफ्लेजोबनायबाबो जों होनांगोन दा बे न'आथ' मोजाङानो नालाय जोङो नुनायावबो बा सोंबाय जोङो सिङावबो मोजाङानो बा जों 7 नाम्बारखौ क्लिक खालामनांगोन बे गुडखौ ओमफ्राय जोङो नेक्स्टखौ थुनांगोन जों नेक्स्टखौ थुबाय 9 नाम्बार सोंथि फैलायबाय 9 नाम्बार सोंथियाव हाउस हल्ड नाम्बार बियो गावनो फैगोन आरोखि दा बियो थाखानाय बेखौ थुनो मोना जोङो ओमफ्राय जोङो नैबे नायबाय बे न'आव साबेसे मानसिफोर थायो जोङो बेयाव सोनांबाय ओमफ्राय बे न'खरनि बा बे न'नि बिगोमाया सोर बेनि मुंखौ जोङो नैयाव लिरबाय बा जोङो नैयाव जोङो लिरबाय बेयाव बिगोमाया बुंबाय बेयाव 3 मानसि थायो ओमफ्राय मालिकनि मुङा राखाव आं दहाय खावब्ला बुंदोंमोन ना राखावखौनो हमबाय आङो बेयाव लिरना दोनदों नालाय मा बिसानि बे न'नि बिगोमाया राखाव ओंखायनो जोङो आरो बेयाव गासै 3 थायो हौवा हिन्जाव आरो गथ' फिसा दा सोरबा जायखिजाया 3 आरोखि होमबा जोङो बेयाव 3 बेयाव ओमफ्राय बे न'नि बिगोमाखौ जोङो लिरबाय राखाव होमबा जोङो दाना नेक्स्टआव थुलायबाय नेक्स्टआव थुनानै बे न'नि बिगोमाया हौवा ना हिन्जाव हौवाबा मेल ओमफ्राय हिन्जावबा फिमेल आरो हिजरा सिजराबा जोङो बे 3 नाम्बारखौ होबाय ओमफ्राय बे मानसिया SC ना OBC ना आदार बेयाव जोङो सायख'नानै जोङो क्लिक खालामबाय ओमफ्राय नेक्स्टआव थुलायबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो 14 नाम्बार सोंथि दाना बे न'आ गावनिनो न' ना गुबुननि भारा लानाय न' जोङो सोंबाय जुदि गावनि न'बा नैबे अन आरो गुबुन अपसनबा नैबे ओमफ्राय 15 नाम्बार दाना बेयाव मोनबेसे रुम दं मोनथाम थानो हागौ बेयाव रुम नङा होमबा बेयाव बिगोमाया बुंबाय बेयाव 2 रुम दं होमबा जोङो बेनिखायनो नैयाव ड्वेलिं रुमाव 2 होबाय ओमफ्राय नैबे 14 नाम्बार सोंथिया जों सोंबाय हाबा जानाय मानसि बे न'खराव साबेसे दं बिमा आरो बिफा गथ' सासेल' नालाय होमबा जरासेल' दं बेयाव जरा हिसाब खालामनांगोन होमबा नैयाव बिमा आरो बिफा बे मोनसे कापोल ओंखायनो जोङो बेयाव से होबाय मोनसे कापोल दं ओमफ्राय जोङो नेक्स्टआव थुबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो 17 नाम्बार सोंथि फैबाय बेयाव सोंबाय मेन सर्स अफ ड्रिंकिं वाटार लोंनाय दैनि फुंखाया मा सोंबाय जोङो बुंबाय जे बिसा दंखल दं होनबाथाय नैबे हेन्ड पाम्पआ जायो दै टिउबवेलखौ होनाङा टिउबवेलआ गुबुन जिनिस बेयो होमबा जोङो हेन्ड पाम्पखौ होबाय ओमफ्राय नेक्स्टआव थुबाय ओमफ्राय जोङो नेक्स्ट लोगो लोगो नैबे फैबाय दाना 8 नाम्बार सोंथि फैबाय 8 नाम्बाराव ड्रिंकिं वाटार सर्स लोंनाय दैनि फुंखाया बबेयाव दं बे केम्पासनि सिङावनो दं ना गोजाननिफ्राय लाना फैनांगौ ना माने 100 मिटारनि गेजेराव 100 मिटार एसे थांनानै लायनो मोनो जेनेबा जुदि 100 मिटारनि जुदि बे न' सिङावनो दंखला दोङोबा लोंनाय दैनि सर्सा दोङोबा जोङो बे उइदिन प्रेमिसेसखौ होनांगौ आरो जुदि 100 मिटारनि
बे न' सिङाव गैया लोंनाय दैनि फुंखाया नाथाय 100 मिटारनि गेजेराव दं होमबानिया नैबे 2 नाम्बारा नियार दा प्रेमिसेस आरो 100 मिटारनि बाहेराव गोजाननिफ्राय लाना फैनांगौ दैखौ लोंनाय दैखौ अब्लाना 3 नाम्बार ओमफ्राय बेखौ जों सेलेक्ट खालामनानै जोङो थुबाय नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो बे 19 नाम्बार सोंथिया फैबाय मेन सोर्स अफ लाइटिं लाइटनि सोर्सआ मा जोंनिया बांसिनानो इलेक्ट्रिसिटि केरासिनबो थानो हागौ इलेक्ट्रिसिटि गैयै मानसिफोरनिया सलारबो थानो हागौ सोरबा सलार होनांगोन न'खरनियाव सोंबाय लाइनखौ माजों फोजोङो लाइना बबेनिफ्राय फैयो लाइटआ बबेनिफ्राय जोङो इलेक्ट्रिसिटिनियानो प्राय जोंनिया जागोन आरोखि होमबा जोङो बेखौ थुनानै नेक्स्ट थुबाय 20 नाम्बार सोंथि फैबाय सोंबाय लेट्रिना दंना गैया लेट्रिन दं होनबाय जोंनिया प्राय जोंनि गामि लेट्रिनफ्रा नैबे मोनसेया जायो आरो जुदि दोङोबा गैयाबाथ' न' जाखाबाय जुदि लेट्रिन दोङोबा प्राय नै मोनसेयानो जायो आरो बा जुदि गंसे लेट्रिनखौनो न'खरथाम मानसिया बाहायोबा नै मोनसेया बेबायदि बा जुदि सरकारि पाब्लिक टयलेट खियोबा हासुयोबा नैबे आरोखि दा जोङो सोंबाय जोंनि नर्मेल लेट्रिनफ्रा नैबे मोनसे 1 नाम्बारानो जायो आरोखि बेखौ थुनानै जोङो नेक्स्ट थुबाय नेक्स्ट थुनाय लोगो लोगो 21 नाम्बार सोंथि टाइप अफ लेट्रिना माबायदि जोंनि बांसिन लेट्रिनफोरा नर्मेल नैबे पाइप सेवार सिस्टेमा जायो आरोखि सेप्टिक टेंकआबो जाया आरो सरकारि मोननाय लेट्रिना खिन्थु नैबे मोनसेया जायो आरोखि टुइन पिट लेट्रिन होननाया मोननै गुदुं थानाया बे मोननै गुदुं थानाया नैबे सरकारनि मोननाया नै मोनसे जायो आरोखि जोंनि सरासनस्रा न'आव बानायनाय सरासनस्रा जोंनि न'आव बानायना लानाय लेट्रिनफोरा नै मोनसे जायो जों बेखौ क्लिक खालामनानै जोङो नेक्स्ट होबाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो 22 सोंथि नाम्बार फैबाय बेखौ जों सोंबाय वेस्ट वाटार आउटलेट कानेक्टेड टु बाहायनाय दै जि सुनाय माइरं सुनाय बासन बार्तन सुनाय दैफोरा बबेयाव खारलाङो क्लोज ड्रेनेज माने टाउनाव जेरैबायदि ड्रेन थायोना जोख्लोबनाय माने पाक्कानि थाखोन थालायनाय गामिनि अपेन ड्रेन जेबो थाखोन गैयै जोंनि नला नर्दमा बायदि बे जुदि नंगौबा अपेन ड्रेन बा ड्रेन सेन गैया दुगैयो बेयावनो बासन बार्तन सुयो हि सुयो दैया जेथिं बिथिं खारलाबायो होमब्लानिया नो ड्रेनेज टाउननिफोरना क्लोज ड्रेनेज थायो गामिफोराव अपेन ड्रेनेज थानो हागौ ड्रेन गैयाबा 3 नम्बरा नैबे नो ड्रेनेज होमबा जों बेखौ थुखांनानै जोङो बेखौ नेक्स्ट मारिबाय नेक्स्ट दिनाव 23 सोंथि फैबाय बेडिं फेसिलिटि दुगैनाय फेसिलिटिया बबे बाथरुमाव दुगैयो ना नै मोनसेया ओरैनो माने बेरा गोनां खिन्थु उखुम गैयै न'आव दुगैयो ना माने हाखरफोराव दुगैलाबायो जे बाथरुमबो गैया लेट्रिनबो गैया बाथरुम गैया दुगैग्रा न'बो गैया होमबाना न' जागोन आरोखि सोंनानै बेखौ जोङो नेक्स्ट मारिबाय ओमफ्राय 24 सोंथि किटचेन दंना गैया जुदि किटचेन दं आरो एलपिजि दं होमब्लाना इसिं न' सिङाव सङो अब्लाना नै 1 नाम्बारा खिन्थु किटचेनबो दं एलपिजिबो दं खिन्थु इसिं न' सिङाव सङा होमबाना खिन्थु नैबेखौसो होनांगोन आरोखि नै मोनसे कुकिं इनसाइड हाउस नमा न' सिङाव सङा खिन्थु न' सिङाव सङो होमबाना नैखौ होनांगोन आरो इसिं न'आव सङा उन्दुनाय न'फोर गुबुन न'फोराव सङो होमबाना नैबे मोनसेया ओमफ्राय नैबे खिन्थु एलपिजि दं किटचेनबो दं खिन्थु किटचेनाव ओंखाम सङा नाथाय बाहेराव सङो आरोखि होमबाना नैबे जागोन आरो बेखौ साननानै नायदो ओमफ्राय नैबे नेक्स्टआव थुबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे 25 नाम्बार कुइसन मेन फुवेल मुवा फुवेला बबेनिफ्राय फैयो बन ना क्रप रेसिडिउ ना जिगाबफोरजों ओंखाम सङो ना माने मोसौनि खिजों ओंखाम सङो ना खैलाजों ना केरासिनजों ना एलपिजिजों माजों ओंखाम सङो होमबा जोङो इलेक्ट्रिसिटिजों सङो ना माजों सङो ना सलारजों सङो जोंनि बांसिनफ्रा बनजोंबो सङो बा बांसिनफ्रानो एलपिजिजों सङो एलपिजिजों बा 2 नाम्बारखौ होबाय 2 नाम्बारखौ होनानै नेक्स्ट मारिबाय नेक्स्ट बारनाय लोगो लोगो 22 नाम्बार कुइसन रेडिअ दंबा दं रेडिअ गैयाबाबो बबे रेडिअ खोनासङोबा बबेयाव खोनासंनो मबाइल फनावनो जों दाना मबाइल खोनासं रेडिअ खोनासङो होमबा 2 आव थुनानै नेक्स्ट मारिबाय नेक्स्ट बारनाय लोगो लोगो 24 नाम्बार कुइसन फैबाय टेलिभिजन नायो ना नाया दङ ना गैया जुदि टेलिभिजन दंबा टेलिभिजनाव मा कानेक्सन दं दूरदर्शन कानेक्सन ना डिटिएच दं एयारटेल बायदि ना केबल कानेक्सन दं ना गैया होमब्ला नैबे न' गैयाबा दोङोबा नैयाव होनांगोन आरो टिभि दङबा माखौ नायो टिभियाव मानि हेफाजाबजों डिस टिभि ना एयारटेल बेबायदि माबा दंना मानि कानेक्सन दा बेखौ होनांगौ आरो टिभि गैयाबाथ' न' जाखाबाय ओमफ्राय नेक्स्टखौ थुबाय नेक्स्टखौ थुनाय उनाव 20 इन्टारनेट सालायना सालायोबा बबेयाव सालायो लेपटपाव ना कम्पिउटाराव ना मायबा गुबुन डिभाइसआव जोंनिया बांसिन मबाइलाव नैबे 2 नाम्बारा जागोन लेपटप दंना गैया दंबा येस गैयाबा न' ओमफ्राय नेक्स्ट होबाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो 30 फैबाय 30आ मा टेलिफन दंना गैया टेलिफन मबाइल फन दंना गैया लेन्डलाइन दं नामा जुदि लेन्डलाइन गैयाबाथ' बेखौ होनांलिया मबाइल दंबा नैया मबाइल स्मार्टफन ना आदार बेसिक ना जायखिजाया किपेड पेप्ले पाप्ला गाबनाय मबाइल स्मार्टफन बा नैबे एन्ड्रइड मबाइल दङबा बेखौ आरो फिसा मबाइल दङबा नैबे आरो मोननैबो दङबा बट आरो गैयाबाथ' नैबे मबाइल गैथाराबा होनानै नेक्स्ट दानिया 30आव फैबाय 30आव बाइसाइकेल स्कुटार बाइसाइकेल दङबा नै 1 नाम्बारा स्कुटार दङबा नै 2 नाम्बारा बाइसाइकेलबो स्कुटारबो मोननैबो दङबा नै 3 नाम्बारा जेबो गैथाराबा नान कार जिप माबा माबि दङबा येस गैयाबा न' थुनानै नेक्स्टखौ मारिबाय नेक्स्टखौ होबाय बेनि उनाव 33 कुइसन नाम्बार सिरियल मेन सिरियल होनबाथाय जोंनि गामिफ्राव बे राइसआनो जायो 1 नाम्बारा 1 नाम्बार क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै जोङो नेक्स्ट मारिबाय नेक्स्ट मारिनायाव न'खरनि राखेबनि मबाइल नाम्बारखौ जोङो सोनांबाय बेयाव सोनानै जोङो साबमिट थुबाय साबमिट थुनाय लोगो लोगो नैबायदि खनसे रिभिउ खालामनो थाखाय चान्स फैगोन बे साबमिट कनफार्मखौ थुनानै हो कनफार्म थुनाय लोगो लोगो नै फार्स्ट पेजआ मोनफैफिनबाय दा बेबायदि दा होमबा जोङो नैबे न'खौ जोङो सार्भे खालामबाय नै राखेब लानायाव फैग्रोमोना जोङो बे न'खरनि थाखाय मोनसे जोङो बिल्डिं नाम्बार जोङो एन्टार खालामबाय सोबाय
015 बे न'खरनि थाखाय ओमफ्राय नैबे न' गंसेनि थाखायबो एक्सट्रा मोनसे नाम्बार जों क्रिएट खालामबाय बेयो 0025 मोन आरोखि दा बे दाना जोङो नैबेखौ जोङो सेन्सास खालामा नैबेखौबो जोङो सेन्सास खालामा नैबे खिन्थु गोबां मानसिफ्रा कमेन्टआव लिरनो हागौ आरो गोबां गोनो गोथो दोङो बेयाव मोसौनि गुलिखौ मानो सेन्सास खालामा जानो बेखौबो जोङो सेन्सास हाउसआव हमनांगौ होननानै हमनांगौ नंगौ नंनाया हमनांगौ खिन्थु जोङो माने किसुमान बुस्थुखौ जों स्किप खालामनांगौ नैबे एकदम टेम्परारि न' बियो साधारन न' बियो बेराबो गैया माबो गैया बेरा गैयाबाबो हमनांगौ होननानै जोङो नियमाव लिरनाय दं खिन्थु बेनि थाखाय जोङो एक्सट्रा सेन्सास हाउस क्रिएट खालामोबा बे सेन्सास हाउसखौ जों बबेयाव लिरगोन ना बेयाव बेरा दं ना बे जायगा दं बेयो टेम्परारि खिन्थु मोसौ गुलिया एसे मोजां न' बियो माने एसे फार्म मोसौनि फार्म मोनसे मोजां बिल्डिं टेम्परारि नङा बियो पार्मानेन्ट बिल्डिं मोसौ गुलि होमबाना जों बेखौ सेन्सास खालामनो नांगोन बेनि थाखाय जोङो मोनसे सेन्सास हाउस क्रिएट खालामनो नांगोन खिन्थु जों दा बे साधारन टेम्परारि न' गाबोन समनियानो बायनोबो हागौ सेफायनोबो हागौ बे न'खौ मालिका लानानै थिंबो लुहैनो हागौ बेयो टेम्परारि न' बेफोरनि थाखाय जोङो सेन्सास खालामाब्लाबो जायो बेयो इनामिरेटरनि सायाव डिपेन्ड खालामगोन आरोखि दा जों बे साधारन न' नालाय जों बेखौ खिन्थु सेन्सास खालामा बेनि थाखाय जोङो सेन्सास नाम्बार क्रिएट खालामा खिन्थु नैबे मोनसे न' टेम्परारि न' नङा बियो पार्मानेन्ट न'आनो बियो पाक्कानि न' इथानि न' थिं थारलायनाय जों खिन्थु बेखौ सेन्सास खालामनांगोन होमबा जोङो नै राखेब लाहानि नैबेखौ जोङो सेन्सास खालामबाय नैबे गंसेखौ जों खालामनांगोन नैबेखौ खालामलिया किचेनखौ आरो नैबे मोसौ गुलिखौबो जों खालामलिया खिन्थु नैबे गंसे न'खौ खालामनांगोन दा बे न'खौ जों सेन्सास खालामलायनोसै जोङो राखेबनि सोंलायनि नैखौबो जोङो सेन्सास खालामनि दाना बेखौ सेन्सास खालामनो थाखाय एकदम इजि दाना नै नायदो नैबे पेजआ साबमिट होनाय लोगो लोगो फैखागोन दाना जोङो नैबे राखेबमोननि न'नि गेजेरावनो न'खरनि गेजेरावनो थानाय गुबुन मोनसे न'खौ सेन्सास खालामनि ओंखायनो जोङो मा खालामनांगोन नै मबाइलाव नायदो नैबे रिपिटखौ थुनांगोन बे रिपिटखौ थुनाय लोगो लोगो बिसानि न'नि नाम्बारानो फैफिनगोन नैया 015 ना 015 बिसानि न'खरनि नाम्बार बिल्डिं नाम्बार जायखौ बुङो न'खरनि थाखाय नाम्बार जेब्ला जों बानायगोन बेखौ बिल्डिं नाम्बार होनना बुङो बिल्डिं माने नैबे नाम्बार नङा बे न'खरनिनो नाम्बारखा बे न'खरनि नाम्बारा नैया नैबे रिपिटखौ थुनाय लोगो लोगो बिसानि न'खरनि नाम्बारा फैबाय दाना जोङो बे राखेबमोननिनो नै गुबुन मोनसे न'खौ सेन्सास खालामगोन दा बेनि थाखाय जों नै एपआव जोङो नै निउखौ थुनांगोन आरो निउखौ थुनाय लोगो लोगो नैबे क्रिएट जागोन दहाय 25 मोन ना नैया नैबे गंसे न'नि सेन्सास हाउस नाम्बारा 0025 ना नैबे निउखौ दाना थुनाय लोगो लोगो बेयो 0026 जागोन आरोखि ओमफ्राय नेक्स्टआव बेखौ क्रिएट खालामनाय लोगो लोगो नै नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैगोन बेखौ सेल्फ इनुमारेसन खालामदों नामा दहायनो राखेबाव होनखाबाय खालामाखै होमबा जोङो न'खौ थुनांबाय न'खौ थुनाय लोगो लोगो नैबे नाम्बारा फैगोन दाना बे न'खौ जोङो लिरलायनांबाय बे न'नि नै फ्ल'रा मानि हानिबा मा आरो जुदि इथानि बा सिमेन्टनिबाथाय इथानिबाथ' जोङो नैया बार्न ब्रिक 3 नाम्बार सिमेन्टनि अन्थाइनि माखौ नांगौ बेखौ जों क्लिक खालामनानै जोङो नेक्स्टआव थुलायनांबाय जोङो नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैगोन बे वाला मानि बे न'नि वाला मा बे इथानि बार्न ब्रिक नै बार्न ब्रिकखौ जोङो बोरो नैबे 5 नाम्बारखौ क्लिक खालामबाय आरो जोङो नेक्स्ट खालामनानै जोङो नैबे पेजाव फैबाय 2 नाम्बार सोंथि रुप बेनि नैबे उखुमा मा बियो होमबा मालिका बुंबाय बेयो थिंनि होमबा थिंनि बानै 8 नाम्बारखौ जों क्लिक खालामनानै नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय दाना बे 3 नाम्बार सोंथिया फैबाय नैबे न'आव मानसि थायोना थाया मालिका बुंबाय बिगोमाया बेयाव मानसि थाया बियो माने ओरैनो माबा माबि माल माथा दोननाय न' होमबा जोङो बे 3 नाम्बारनि सोंथिखौ जोङो नैबेखौ होआ जोङो माखौ होनांगोन नैबेखौ होनांगोन आरोखि नैबेखौ 2 नाम्बारखौ आदार नन रेजिडेन्सियेल इउज जुदि दखानबाथाय जोङो नैबेखौ होनांगोन दखानबाबो होमबा जोङो बेयाव जोङो बेखौ क्लिक खालामबाय बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो मा जागोन मिथिबायना बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे मोनसे अपसन फैगोन बेयो मानि थाखाय बेखौ मानि थाखाय बाहायो होमबा बेयो स्ट'र हाउस होनना आखाइजों लिरना होबानो जाबाय स्ट'र हाउस होननानै ओमफ्राय स्ट'र हाउस होननानै थुनाय लोगो लोगो नेक्स्ट थुनाय लोगो लोगो मोनसे पेज फैगोन बे पेजआ डाइरेक्ट साबमिट होननाय पेज फैगोन आरो जेबो फैलिया आरो दहायनि बायदि नैबे मानसि थानाय न'खौ जेरैबायदि जों 14टा कुइसन जोङो एन्सार होदोंमोन नैबे मानसि थायै न'खौ जोङो नैबेनिफ्रायनो जोङो थुनो मोनलिया आरो नैबे नेक्स्ट थुनाय लोगो लोगोनो साबमिट खालामखानो मोनबाय आरो बे साबमिट खालामखाबाय साबमिट खालामनाय लोगो लोगोसो जोङो बिसानि न'नि सेन्सास खालामनाया जोब्बाय जों दा थांनो हासिगोन आरो दा होमबा गोसोआव लाखिनो गोनाङा मा मिथिबायना गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया जाबाय नै गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया जाबाय नै राखेबमोननियाव जोङो मोनसे बिल्डिं नाम्बार माने न'खरनि थाखाय मोनसे नाम्बार जोङो इन्टार मारिबाय नैया जाय नाम्बारा नैबे 015 ओमफ्राय जोङो मोननै सेन्सास हाउस नाम्बार खालामबाय नैबे गंसे न'नि थाखाय मोनसे नैया सेन्सास हाउस नाम्बार 0025 आरो नैबे गंसे न'नि थाखाय जोङो मोनसेबो क्रिएट खालामबावदों 0026 दा बेखिनिखौ मावखांनानैसो जोङो गुबुन मोनसे न'आव थांनो मोनो आरोखि दाना जोङो गुबुन मोनसे न'आव थांनोसै दाना जोङो नै सानाव थांनाय लोगो लोगो जों दाना राखेबमोननिफ्राय गुबुन न'खराव फैबाय नालाय ओंखायनो जोङो नैबे एपखौ खुलिनाय लोगो लोगो नैबे फैगोन एपखौ खुलिनाय लोगो लोगो बे फैगोन जोङो बेयाव क्लिक खालामनांबाय
बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे फैगोन बेयाव फैनाय लोगो लोगो जों दा दहाय राखेब मोननाया बेसेबांमोन 015 मोन दा जों गुबुन मोनसे न'खराव फैबाय नालाय दा बिसानि न'खरनि थाखाय जों मोनसे नाम्बार होनांसिगोन दहाय 015 मोन नालाय दा होमबा गुबुन मोनसे न'खराव फैबाय नालाय मा होनांगोन नैयाव 016 बेखौ जों आखाइजों लिरना होनांगोन बेयाव लिरना होनानै जोङो नैबे निउआव थुनांगोन बेयो निउआव थुनाय लोगो लोगो मा जागोन मिथिबायना निउआव थुनाय लोगो लोगो नैबे थुनाय लोगो लोगो नैबे नाम्बारा फैगोन बे नाम्बाराव गोसोआव लाखि दहाय राखेब मोननियावनो बे नाम्बारा 0026 मोन दा नैबे मोनसे गोदान न'खर बे गोदान मोनसे न'खराव फैनाय लोगो लोगो हारसिंनो नैबे हाउस नैबे सेन्सास हाउस नाम्बारा मा जागोन 0027 ओंखारगोन आरोखि बेयो नैबेयाव निउ थुनाय लोगो लोगो निउ थुखानांसिगोन जोङो मानो होनबा जों गुबुन न'खराव फैबाय बेयो हारसिंनो मा ओंखारनोसै राखेब मोननियाव 000026 मोन नालाय होमबा जों दा गुबुन न'खराव फैबाय मोद्लानि फैबाय मोद्लानि न'नि जोङो नैबे न'खौ सेन्सास खालामगोन नालाय बे न'नि थाखाय जोङो जेब्ला जों निउ क्रिएट खालामगोन अब्लाना 0027 बेयाव हारसिंनो क्रिएट जागोन आरोखि ओमफ्राय जों दानिया बेखौ सेन्सास खालामलायनोसै सेन्सास खालामनो थाखाय जोङो नैबेयाव थुलायनांबाय नैबेयाव जों थुलायनोसै बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय जुदि सेल्फ इनुमारेसन खालामदोंबा नेखौ थुबाय खालामाखैबा नेखौ थुबाय अके बेखौ थुबाय दाना जोङो न'खौ थुनाय लोगो लोगो सरि नैबे न'खौ थुनाय लोगो लोगो नैबे फैगोन दाना नैखौ जोङो नैखौ फिलाप खालामलायनोसै आरो दहायनि बायदि एखे जालायबाय आरो बेखौ जों फिलाप खालामलायबाय बेनि नैया फ्ल'रा मानि बेखौ ओमफ्राय नैबे लांदां बेखौ जों खालामाबाबो जायो बेखौबो जोङो सेन्सास खालामाबाबो जायो नैबे मोद्लालानि न'खराव गंसेल'सो मोजां न' दोङो बेखौल' सानबानो जागोन आरोखि दा नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगोन नोंथांमोना जुदि बुजि मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन खालामाबाबो एख' नङा खिन्थु बुजि मोनाखैबा कमेन्टआव लिरथार माखौ बुजि मोनाखै मानि सायाव भिडिअ खालामनांगौ आङो बेखौनो भिडिअ खालामगोन नैबे माबायदि जागोन कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहर आरो जुदि नोंथां दखानबो दं नैबे गंसे बेखौबो साननांगोन माबायदि जुदि बेफोरखौ बुजि मोनाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिर आरो सोंहर आङो गुबुन मोनसे भिडिअ बानायनानै बरिया बुजायबावनो नाजागोन अके बाय बाय सि इउ नेक्स्ट